दाइन नं दतमा एसटी कन्स्टिटुएन्सियाव नमिनेशन बिलाइ गथायबाय आरो UPPL हान्जानि मिरु आफादनि थांखि बायदियै आरो दतमा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हास्थायनाय आफादफोरनि हास्थायनाय जोंनि दतमा ओनसोलनि दैदेनगिरिफोरनि थांखि हिसाबै आङो बेवहाय दिनै नमिनेशन बिलाइ गथायबाय आरो जों बयबो लुबैदों जे 17 बोसोराव BPF आ दतमा ओनसोलखौ गारसोनानै दोनदोंमोन 17 बोसोराव बिथांमोना दतमा ओनसोलनि जौगानायनि खामानिफोरखौ मावाखैमोन दतमा समष्टिया गासै बड'लेण्डआव लायोबा बयनिख्रुइबो सन्माननि समष्टि दतमा समष्टियाव जोंनि गिबि बर' थामोनथानि थाखाय जांख्रिखांनाया जागायदोंमोन दतमा ओनसोलावनो बर'नि बिफाया जोनोम जादोंमोन बे दतमा समष्टिखौ जोङो बयबो लोगो नांनानै बेखौ जेरैखिजाया जौगानाय ओनसोल बानायनांगौ मानोना बेवहाय बड'लेण्डनिल' नङा आसामनिल' नङा नर्थ इस्टनिल' नङा सारा भारत आरो वर्ल्डनि मानसिफ्रा बेवहाय फैयो जे बर'नि जांख्रिथायखौ बुजिनो थाखाय स्टाडि खालामनो थाखाय दा बे दतमा ओनसोलखौ जुदि गारसोनानै दोनोब्ला बिनिख्रुइ दुखुनांथाव जेबो जानाय नङा दा नंखायनो जोंनि दैदेनगिरिफ्रा बयबो हास्थायदों जे बेवहाय सासे गोजौ थाखोनि दैदेनगिरि फैनानै कन्टेस्ट खालामनांगौ गेलेनांगौ देरहानांगौ आरो दतमा समष्टिखौ समायना रमायना जौगानाय समष्टि बानायनांगौ दा नंखायनो दिनै जोङो बेवहाय नमिनेशन फाइल गथायबाय आरो गाबोननिफ्रायनो जोंहा केम्पिंआ सुरु जागोन अलरेडि केम्पिं जाखानाय UPPL हान्जाया गोबां भट लानानै दतमायाव जों देरहागोन आरो सारा बड'लेण्डआव नांगौनिख्रुइ बांसिन जिखिनि जोंहा सरकार दानायाव नांगौ जोंनि MCLA देरहानानै जों सरकार दानो थांगासिनो दङ जिहेतु दतमा ओनसोलाव नोंथाङा हाबबाय माबायदि रेसपन्स मोनदों रायजो राजा जोबोद मोजां रेसपन्स आङो दाख्लैबो थांदोंमोन दिनै जोङो हाजार हाजार रायजो राजाफोरनि नुजाथिनायाव जों बेवहाय दासो मिटिं खालामनानै फैदों आरो 3टा बाजै आं थांबावगोन जोंनि दैदेनगिरिफोरजों सावरायगोन दा दतमानि रायजो राजाया अलरेडि थांखि लाबाय एबार जेरैखि जाया ट्रेक्टरनि सावगारिखौ देरहाहोगोन आरो दतमा समष्टिखौ बड'लेण्डनि 40 समष्टिनि मादाव बयनिख्रुइ समायना रमायना आरो जौगासिननाय समष्टि हिसाबै दानो थाखाय दतमा समष्टिनि रायजो राजाया जानजि खाफ्राबाय BJPनि सासे केन्डिडेट बेवहाय दङ जाय रां रुफा एसे गोनां बिथाङा मानसिनि जोनोमा सिगाङाव ना रांनि जोनोमा सिगाङाव मानसियासो रांखौ बानायदों दा नंखायनो राङा मानसिखौ बानायाखै जोङो सोरबा सानो जे राङानो मानसिखौ बानायदों होननानै दा नंखायनो रां रुफा थानायानो जुदि बयबो माबानांगौब्ला दिनै सारा भारतखौ रां गोनाङानो दखल खालामगौमोन बर'नि थामोनथाखौ बुङोब्ला गिबियावनो दतमाया जायो नोंथाङा जुदि देरहायोबा बे दतमा बिजाबखौ माबायदि जौगाहोनो दतमाखौ गोदो गोदायनिफ्राय जेरै हास्थायबोदों बेबायदिनो दतमा ओनसोलनि आइ आफा रायजो राजा दतमा ओनसोलनि माहारि आफादफोर बयजोंबो सावरायनानै दतमा ओनसोलखौ बयनिख्रुइ आदर्शबान आरो बयनिख्रुइ जौगानाय समष्टि दानायनि थाखाय जों खामानि मावगोन बिनि लामा सामा दालां स्कुल मेडिकेल इरिगेसन एग्रिकालसारनिफ्राय लानानै जोंनि सुबुं धोन जौगानायनि थाखाय जोङो बेस्ट अफ द बेस्ट पलिसिजों जों दतमायाव खामानि मावगोन रायजो राजाफोरनि डिमान्ड जोंनि पार्टियाव डिसकासन जायो जे बबे समस्यायाव सोरखौ बिदों बबे समस्यायाव सोरखौ नागिरदों दा रायजो राजाफ्रा डिमान्ड खालामनाय हिसाबैनो बबेबा समस्यायाव सानै जोंहा गेलेनो गोनां जादों बेयो नियमनि गेजेरावनो गोलैयो दा नंखायनो साफ्रोमनोबो आङो दिनै जोंनि UPPLनि साफ्रोमबो बिजाथिनो आङो बयनिसिमबो गाहाम हामलायनाय बावदों आरो मोनफ्रोमबो समष्टिनि जोंनि हान्जानि मावथि बिबानगिरिफोर आरो रायजो राजानिसिम आं हामलायनाय बावदों फैगौ 22 तारिखआव जोंहा बिसायख'थिया जागोन आरो बेवहाय एबसुलुट मेजरिटि लानानै जों देरहागोन।